बर' हारिनि फारसे जोंनि जि माहारिबादनि सानथौ सानस्रि बड'फानि जि मास्टार रेस आरो जोंनि आल्टिमेट जि गल लोगोसे माहारिनि फारसे साफ्रोमबो जातीयताबादि सिन्तानि जि मोनसे कमिटमेन्ट आरो हाबा मावनाय बे गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै जोंनि आगुनि जिखिनि बर' माहारियारि आफादफोरनि जायफोर दैदेनगिरि बिबानगिरिफोर दङमोन आरो आथिखालनि एबसुनि बारग' मावथि बिबानगिरि बर' थुनलाइ आफादनि आगुनि एक्स BLT एक्स NDFB एक्स भलन्टियार फर्स आरो जिखिनि माहारियारि आफादनि आथिखालनि आरो वेल विजारफोर दङ मेलेमजिबि बिथांमोनखौ लिंहरनानै बड' लिडारशिप कनक्लेभ बर' दैदेनगिरिफोरनि मोनसे जुथुम बेबायदि मोनसे जोङो गुवार आरो माने गेबेङै जोङो सावरायलायनायनि मोनसे प्लेटफर्म बानायदों आरो बेयाव गुबै आयदाया जाबाय माहारि मोनसेखौ गेरेमसाहै जौगाहोनांगौब्ला मास्टार रेसनि जि मोनसे आल्टिमेट थांखिसिम जों सहैनांगौब्ला खेबसे खेबनै खेबथाम एकर्डनि उनाव दिनैनि जि परिबेसाव जों सफैबाय जातीयताबादि सिन्ताजों जायफोरा दिनै गोलाव सम संग्रामखौ नेतृत्व होबाय आरो गुबुन गुबुन फोथाराव खामानि मावनानै दङ जोङो बयबो खौसे जानानै माहारिनि सार्थआव जोङो ज'है इउनाइटेडलि हाबा मावफुंलांनांगौनि माने मोनसे परिकल्पना खालामनांगौ दङ बे बाथ्राखौ रियेलाइज खालामनानै जों बयबो ज' जादों आरो बे बेलायाव राजनैतिक आरो संबिधानिक जोंनि जि अधिकार जि मोनसे सेल्फ अट'नमि BTR आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो जि काउन्सिलाव बर'फ्रा रायजो जानानै दङ बे बिथिंनि पलिटिकेल आरो कनस्टिटिउसनेल जिखिनि जोंनि राइट्स दङ जोंनि लेन्ड राइटनि बाथ्रायानो होन जोंनि पलिटिकेल सेफगार्डनि बाथ्रायानो होन आरो जोंनि जि संबिधानिक जि अधिकार आरो मर्यादा मोननांगौ बे बिथिंखौ जोङो गोख्रोङै आरो खोब गोसो होनानै मावफुंनानै जों रैखाथि होलांनांगोन होमबासो हारिनि थामोनथा रैखाथिया मजबुत जागोन दा बेखायनो बयनिबो आपिल बयजोंबो खेबसे लोगो मोनलायनाय बयनिबो जोङो अपिनियन बिथांमोननि सुबुरुनखौ जों खोनासंदों गोबांनियाव सोंलु दङ जौगानायखौ लानानै माखासे बिथांमोननि मोननाय मोनि आरो माखासेनियाव माहारिबादखौ लानानै हारे मुजे जिखिनि बिथांमोननि हाबा मावबोनाय आरो दिनैसिमबो स्पिरिटआ जोबाखै आरोबाव लामा हान्थिबावलांनांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि आपिला जाबाय जाय बिथांमोना 30-40 बोसोराव संग्रामाव दङमोन सोमावसारनायाव दङमोन बिथांमोनानो दिनैनि स्कुल कलेज इउनिभारसिटियाव फरायबाय थानाय बे जेनेरेसनखौ गाइड खालामनानै जातीयताबादि कमिटमेन्ट आरो जि जोंनि माहारिनि दानांगौनि जिखिनि बिबान रल बेखौ इयुन जोलैया लांनांगौनि थाखाय फोरोंनांगौ नङाब्ला दिनैनि जोलैखौ जों जुदि फोरोंनो हायाब्ला फैबाय थानाय 50-100 बोसोराव बर' हारि दानांगौ बा नेतृत्व होनांगौ जेब्ला सोमावसारनांगौ सोमावसारनायनि हाबाफारि जेला गोजोन आरो सान्तिनि बाथ्रा रायलायनांगौ समाज फोसाबनायनि बाथ्रा रायलायनांगौ बे बिथिंखौ जोङो दैदेननांगौआव मालाबा नङा मालाबा आंखाल नुजागोन बायदि जों नुदों दा बेखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ जोङो आबुङै आरो फुराङै फोरमायबाय एकर्ड इमप्लिमेन्टेसना सोलिगासिनो गामि सोसननायनि खामानिया सोलिगासिनो खिन्थु एकर्ड इमप्लिमेन्टेसना स्ल' जादों बे बाथ्राखौ जों बुंबाय थादों सरकारखौबो बुंदों भारत सरकार आसाम सरकार आरो बे बेलायाव जों बुंदों जे 24नि सिगां मेक्सिमाम जुदि एकर्डनि दफाया जुदि इमप्लिमेन्ट जायाब्ला जों सोमावसारफिननो बाध्य जानो हागौ बे खोथाखौ जोङो दिनै रायजो राजाफोरनो क्लियार काट जोङो बुंदों आरो बयबो रायजो राजाया एकमत हारिनि सार्थआव बिथांमोना बारसोमनो थाखाय दिनै रेडि आरो बर' हारि थामोनथा रैखाथिनि थाखाय बिथांमोना कमिटेड बे खोथाखौ फोरमायदों गोजोन्थों पर्बत जरायाव मोनसे जारिमिनारि जायगा नाथाय बे पर्बत जरा दासिम गोग्लैसोनानै दं पर्बत जराया मोनसे जारिमिनारि जायगा गिबि बाथ्राया जाहैबाय उदांस्रिनि सिगां आरो उदांस्रिनि समसिम बेयाव गुरुदेव कालिचरन ब्रह्म बिथांनि जि मोनसे बर' हारि फोसाबनाय समाज आरो हारि दानायनि फारसे बा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि फारसे बिनि जि सांग्रांथि लाबोनाय आरो बिनि जि हाबा मावनाय बेखौ जोङो अराय मान मर्यादानि गेजेरजों बिनि बिहोमाखौ फोथांना लाखिनांगोन आरो बिनि आदर्शजों हाबा मावलांनांगोन नैथि बाथ्राया जाहैबाय जे पर्बत जरानि बासबारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे सुबुं गौमा जादोंमोन बेयाव जुथुम्मा जादोंमोन आरो आलादा रायजो बड'लेण्डनि जि दाबि बियो गोबारसिनै आरो गोख्रोंसिनै आवाज दैखांजादोंमोन आरो बेखायनो दिनै पर्बत जरा साब डिभिजना
रोड कमिउनिकेशनानो जा इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआनो जा BSc सुक्ति BTC सुक्ति आरो BTR सुक्तिनि उनाव जेरैबायदि जौगानांगौमोन बे जौगानाया नांगौ बादि जायाखै बबेबा नङा बबेबा एसे थालांदों आरो रायजो राजा गोरों गोराफ्रा एसे डिसक्रिमिनेसन फिल खालामदों दा बेखायनो आङो खावलायो BTRनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ जिखिनि माने सरकारनि आसनि आरो जिखिनि स्ल'गान बे स्ल'गान आरो एजेन्डायाव पलिसियाव पर्बत जरा साब डिभिजना जाहाथे कुनु कारनाव थालाङा बेखौ जौगानायनि थाखाय स्पेसियेल इनिशिएटिभ लानांगौ होननानै दिनैनि बे नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों आं दाबि दैखाङो गोजोन्थों 6.3 नि थाखाय BTR काउन्सिल आसाम सरकारा मावगासिनो दङ आरो आं दहायनो बुंदों जे जोंनि खामानि मावनाया एकर्ड इमप्लिमेन्टेसना डिले जादों आरो सरकारनि माखासे मेकानिजमाव बेखौ बिथांमोना डिले खालामदों बेखायनो जों बुंदों जे 10टा कलेजनि जे माने प्रभिन्सियेलाइजेसन बे खोब गोख्रै जानांगौ बिनि उनाव हाई स्कुल हायार सेकेन्डारि ME LP बे जानांगौ आरो बे बाथ्राखौ लानानै गिबि मन्थ्रिखौ जोङो थांनाय समाव जोंनि सावरायनायाव बर' थुनलाइ आफाद आरो एबसु जोङो स्पष्टयै बुंदों जे सिंगोल टिचाराव एपइन्टमेन्ट होनाय 0 टिचाराव एपइन्टमेन्ट होनाय मार्जारखौ बन्द खालामनाय आरो लोगोसे बर' मिडियाम स्कुलाव टेट एपइन्टमेन्ट आसामावनो जा BTRआवनो जा टेट पास जानाय गोबां स्टुडेन्ट दङ बिथांमोना एपइन्टमेन्ट मोनाखै नेनानै दङ आसाबादि खोब गोसो होनानै नेनानै दङ बिथांमोननि एपइन्टमेन्टखौ गोख्रै खालामना होनांगौ बे जोंनि दाबि सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव